खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरग्रोबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडिय'आव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोरा जादों हादर रैखागिरि धन बर'नि काश्मीराव दुखुनांथाव जिउ गोमादों। सबनसिरि डेमखौ होबथानो सोमावसारदों। डाच अपेन टाइटेल फाइनालनि फिथाइ मेसिया लीगआव थामथि सनानि जुता मोननो हादों। हारियानानि बिसायख'थिखौ 2 अक्ट'बर खालार खालि थि खालामनाय जाबाय। भारतनि हादरगिरिया 7 साननि थाखाय दावबायदों। शिवसेनानि एमपिखौ गाग्लोबदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। खुलुमबाय आं आमिना सरगियारि। 14 अक्ट'बर खालारखालि हादरनि रैखागिरि धन बड'नि गोथै सह'आ सफैदों। गाहायै बिथाङा 12 नम्बर जम्मु काश्मीर राइफल्सनि सासे रैखागिरिमोन। बिथाङा जाग्रा रोगानो थांनायाव 300 मिटार गोजौनिफ्राय गोग्लैना अबथिरा जिउ गोमायो। सुलु मोननाय बादिब्ला बिथाङा बिश्वनाथ चारियाली 1 नं बिमाजुलिनि बाथौफुरि गामिनि बिफा लक्ष्मण बड' आरो बिमा मुनु बड'नि फिसाज्लामोन। गाहायै बिथांनि जाब्रबथाया 14 अक्ट'बर खालारखालि जादोंमोन। 14 अक्ट'बर खालारखालि गुवाहाटीआव असम जातीयतावादी युवक छात्र परिषदआ आसामाव थानाय सुबनसिरिनि आफांसायाव थानाय सुबनसिरि हाइड्र' इलेक्ट्रिक पावार प्रजेक्टनि मावथायखौ होबथानो थाखाय AJYCP आफादा आखायाव लादों। गाहायै सुलु मोननाय बादिब्ला बे ओनसोलाव थानाय NHPC प्रजेक्टआ खाबजाथाव नङा। बे प्रजेक्टआ गोरोन्थि जायोब्ला जोंना आसामनि हायेनाव थानाय थागिबिफोरा गोबां खहा आरो जोबस्रांलांनो हागौ होनना फोरमायदों। गाहायै बे सोमावसारनाया गोबां बोसोर एबा सिगां बोसोरावबो बे होबथानायनि सोमावसारनाय हाबाफारिखौ आखायाव लाबोदों। 19 अक्ट'बर खालारखालि निउ दिल्लीआव जानाय डाच अपेन टाइटेल खेलाव भारतनि लक्ष्य सेनआ खेलाव देरहासार जाना डाच अपेन टाइटेलखौ मोननो हायो। गाहायै बिथाङा जापाननि युसुके ओन'डेराखौ फेजेनना टाइटेलखौ मोननो हायो। सुलु मोननाय बादिब्ला बिथाङा थांनाय मासाव बेल्जियाम अपेन टाइटेलखौ मोननो हादोंमोन। खुलुमबाय आं सुजुमा बर'। 14 अक्ट'बर खालारखालि बार्सिल'नानि केप्टेन लायनेल मेसिया इउर'पियान लीगआव 6थि सनानि जुथा मोनगिरिया ट्रफियाव खेबथाम सनानि जुथा मोननो हायो। गाहायै बिथाङा गासै 36 गल सोनो हादोंमोन। बिथांनि बेबायदि रंजाथाव समाव बिथांनि गासै नखरनि सुबुंफोरा दंजोबोमोन आरो गासिबो रंजाखांदोंमोन। फैगौ 21 अक्ट'बर खालारखालि हारियाना एसेम्बलिनि बिसायख'थिखौ थि खालामनाय जाबाय। बे बिसायख'थियाव मानसिफोरा भट होगोन। बिसोरनि गेजेराव 96.7 लाख भट होगिरिफोरा हौवा आरो 85 लाख भट होगिरिफोरा हिन्जाव। बेनि अनगायै सा 729 भट होगिरिफोरा गुबुनारि। रायजोनि मोन 90 मासिनि थाखाय सा 169 बिजाथिफोरा बिसायख'थियाव बाहागो लादों। बेनि गेजेराव रायजोनि मोन 90 एसेम्बलि मासिनि थाखाय सा 1169 बिजाथिफोरा बिसायख'थियाव बाहागो लादों। बेनि गेजेराव 1064 हौवा आरो 104 हिन्जाव आरो गुबुन गुबुन सासे। भारतनि हादरगिरि रामनाथ क'विंदआ सान 7 नि थाखाय दावबायनो थियारि जाबाय। हादरगिरि रामनाथ क'विंदआ 19 निफ्राय 20 अक्ट'बरसिम फिलिपाइन्सआव आरो 20 निफ्राय 23 अक्ट'बरसिम जापानाव दावबायगोन। 14 अक्ट'बर खालारखालि महाराष्ट्रनि उस्मानाबाद जिल्लायाव शिवसेनानि एमपि अमाजी निम्बालकारखौ गंसे सिखा लाना गाग्लोबनाय जादों। सुलु मोननाय बादिब्ला बिथाङा माखासे जाहोनखौ लाना महाराष्ट्रनि पादुली नायगाव मुंनि गामियाव थांनायाव बे जाथाया जादोंमोन। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।